सनानि फन नाम्बार फैनायखौ होमबा र' हमना हेल' सना नोंसो आं न'आव गोदाव सोरावखौनो गोसोखां उन्दुनानै दङ नंगौ आयै सना नोंखौ आयै खाथियाव अरे कहना क्या चाहते हो होनबा आयै सना नों मानो बेबायदि दासो खोन्थाबाय नों सना आयै आं जि आसा खालामना दङमोन सना सिमां मोगथां आं बिसिनायाव नै बेखौनो एकदमबारे गोसोखां उन्दुना दंगासिनो कंट्रोल कंट्रोल अबहाय बे माबायाव नोंगौ सना नोंखौ खाथियाव मोनोमोनबा ना ओरैबादि एकदमबारे चक्लेट सोबनाय बादि खोन्थागौमोन सना खावलायफानायाव एकदमबारे टावारा नाङासै नोंना इसे दोरोदलाय सना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया नहीं खोनाबाय आयै एकदमबारे नै सिमां मोगथां जाखांफैबाय हा सना नोंना महरा आयै आंनाबो नै मेगना एसे गाज्रि जानानै दंनायखाय आं थांनोनो सम मोनासै थेवबो नों लामा ससेसिम फैनो हागोन नामा नों जुदि लामा ससेसिम फैनो हायोबा थांगौमोन आं सना बेसेबां नांगौ फैसा है फैसायालाय लांफै ससे लांफै दे आं दानो बायनो थांब्रबगोन दे है बे 5000 आलाय दख'ना गांसेनिबो नङा माथो आंना मेगना बारा जाया नंगौ नै सना स्रोद ओंखारबोखुमाखा नङाबा सोरबा नुबा दानो मेगन सालायगोन आंबो दे स्रोद ओंखारलांखुमागोन दे एकदमबारे गारिखौनो आवाज गैयि बादि स्टार्ट होनानै थांसै आंबो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल औ दे होमबालाय सना फैबाय थादो आंबो थांबाय थानोसै दे सना आइ लाभ इउ खनसे होनदो दे आंबो गुदुंबाय दे माथो भिडिअ'सो खालामखुमादोंलाय सैमा फिसा मोनखाबाय नोङो गखाला आरो जुदि बिमानो खोन्थानांगौबा बिगुरा जिखाबाय नोङो मोनखागोन नोङो साला भिडिअ'सो बानायखुमादों नोङो नै फिसाजोआ भिडिअ' बानायखुमादों बिमानो खोन्थाबा थैखाबाय आं बेखौ बुरखाय फैसा 5 थाखा 10 थाखा जासिखुमानानै होखुमानानैखौ ओरै ट्राप लुखायनानै दोनथ'जों थगायनानै बेटा नों बिदिसो जेबो दा खोन्था बिमानो आं खोन्थागोन नोंखौ 5 थाखा होगोन सना दे दोनथ'नोसै दे दोनदो दे नङाबा नै भिडिअ' बानायखुमागासिनो दिगदार जाथारसिगोन बिमा नुफैबा खोन्थानोसो नागिरदों माथो आं बेखौ एसे थगायथ'सै बुरखायला ओरै खालामनोसै नागिरदों दोनथ' दे दोनदो इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे चाहिए तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।